दिनै जों आंनि आदैजों आंजों आमेरिकानिफ्राय फैदों। दिनै जोङो बर' जाथिनि थाखायनो खामानि मावगासिनो दं। दिनै बर' जाथिफ्रा मा जादों मा मादों जों बेखौ नायनो फैदों। जोंखौ दिनै बर' जाथिखौ नाख्रेबना दोनदों गुबुन जाथिफोरा। दिनै मानो गावजों गाव बिदि एना एनि जादों, बे इलेक्सन फैदों मानो बिदि एना एनि जादों। दा बे सिस्टेमाव जोङो नैबे आदैजों आंजों फैदों। बे आदै आंनि बे आं दैदेनगिरि बिनि दिनै बे सिस्टेमाव जों दिनै फैदों। दा बे सिस्टेमाव दिनै मानो एना एनि जादों बर'आ मानो माखौ लुगैदोंमोन गोदो उपेन्द्र ब्रह्मआ माखौ लुगैदोंमोन एनडिएफआ माखौ लुगैदोंमोन दिनै बिटिसिखौ लानानै मानो बिदि थाखो मानो थाखो जोंनो नांगौ बड'लेण्ड नङा बड'लेण्ड माबा जायो जोंनो नाउ वी वान्ट टु बड'लेण्ड फ्रम द इन्डिया गभर्नमेन्ट नाउ वी वान्ट टु निड फ्रम द इन्डिया गभर्नमेन्ट नाउ वी वान्ट टु पावर फ्रम द UNO if we not need Bordland under UN Bordland if we not get then we can fight with India government. If we not get we have the Bordland country then we cannot rest we have oral Boro portion. That's why now we want to need like this. Now we want to I'm strong. Now we want to need like stronger arms. Now we want to need stuff from the UNO. Now we want to need stuff from the UNO the arms. That's why I request every portion, all our Boro portion. Now we want to need everybody. Now we want to need the arms. That's why if we not get the Bordland, we die everybody. गासिबो थैजोबनांगोन सोरबा थैग्रा गैया थैजोबथारनांगोन थै साननो थानांगोन बर'फ्रा जों बड'लेण्ड मोनाबा गोदो जेरैहाय जोङो दावहा नांदोंमोन माबोरै जाखो ओमफ्राय बे सिस्टेम हिसाबै बे सिस्टेमखौ जुदि थैजोबाबा थैजोबथारनांगोन सानैल' थाबानो जागोन जोङो अपेनिं खालामबाय जों अपेनिं सानै थाबानो जागोन जोंनो बर'फ्रा जों दावहा नांगोन सोरजों आसाम गभर्नमेन्टजों इन्डिया गभर्नमेन्टआ जोंनो होगासिनो दङ दाबो जों माखासे प्रपार्टिखौ जोंनो होगासिनो दं नाथाय आसामखौ थगायगासिनो दं बिसोरजों दावहा नांनांगौ गावलायनांगौ बिसोरजों सैमाफोरखौ होखालायनांगौ बिसोरखौ जाबायना